हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै 22 एप्रिल खालाराव थामहिनबा मैया हादराव नैथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया जोबनानै थांबाय बे नैथि खोलोबनि बिसायख'थिया हादरनि मोन 13 रायजो आरो इउनियन टेरिटरियाव फुंबिलिनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम गासै गं 88 बियाबाव जालाङो बेनिनो आसामाव मैया गं 5 बियाबाव बिसायख'थिया जोबलाङो आसामनि दरं उदालगुरि बियाबाव 72.99 जौखोन्दो नगाव बियाबाव 71.84 जौखोन्दो दिफुआव 69.62 जौखोन्दो करिमगन्जआव 71.12 जौखोन्दो आरो सिलचर बियाबाव 65.57 जौखोन्दो हारै भट सोनाया जानानै थाङो थिग बे लेखायैनो आसामनि गं 5 बियाबाव 70.66 जौखोन्दो भट थुनाय जायो आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलनि लिंथुमनायाव आदिबासी माहारियारि आफादफोरनि मोनसे गोनांथार सावराय जथुम जानानै थाङो बे सावराय जथुमा क'क्राझार चन्द्रपारायाव थानाय कनफारेन्स हलाव आदिबासी हारिनि बायदिसिना फरायसा समाजारि आइजो आफादफोरखौ लानानै जायो सावराय मेलाव गुबैयै आदिबासी हारिनि समाजारि जेंना जेंगोनाफोरखौ लानानै गोथौवै सावरायलायनाय जायो लोगोसे गावसोरनि हारिनि जायखिजाया जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सरकारनि हेफाजाबनि गोनांथिखौ सानखांनानै जोबनायाव बिथांमोना फैबाय थानाय थामथि खोलोबनि बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिए थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मदद खालामनो थाखाय थांखि लायो होननानै मिथिनाय जायो बारग' आदिबासी कब्रा मिलिटेन्ट बारग' आदिबासी पिपल्स आर्मी बारग' बिरसा कमान्ड' फर्स बारग' सान्थाल टाइगार फर्स आदिबासी नेशनेल लिबारेशन आर्मी बारग' आदिबासी ड्रागन फाइटार अल सान्थाल स्टुडेन्टस इउनियनजों लोगोसे माखासे आदिबासी हारिनि माहारियारि समाजारि आफादफोरा मदद होगोन होननानै फोरमायनायखौ मिथिनानै मोनो मैयानि बै सावरायनाय हाबाफारियाव आदिबासी हारिनिनो बिटिआरनि इएम उइलसन हासदा बिथांनि नुजाथिनायाव आदिबासी हारिनि मोन 13 आफादफोरा बे थांखिखौ लायो बर' हारिनि फरायसुला फरायसुलिफोरनि मोनसे जाफुंसारनाया बर'मा ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों बाक्सा जिल्लानि बर'माखौ जों सोलोंथाइनि हाब होननानैबो बुंनो हायो बे ओनसोलाव गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय गोबांथार फरायसाफोरा फैयो थिग बेबायदिनो बर'मानि बिखायाव 2014 इं मायथाइयावनो गायसनजानाय पायनियार एकाडेमिनिफ्राय देग्लाय 2024 मायथाइनि जेइइ मेइन्सआव गासै सा 17 जन फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरा जाबाय पृथ्वीराज दैमारि बिलिफां नार्जारि बिरदाव बर' प्रणय बसुमतारी किरात बर' खनजित बसुमतारी हिमाश्री बसुमतारी हिमानी बसुमतारी जनार्दन सिंह बर' बिदिन्थि मुसाहारि अनसायग्रा बसुमतारी दीपक बर' करण बर' जोमै खुंगुर देउरि सोगोमसार बसुमतारी मिजिंसा बसुमतारी आरो प्रकाश बर' गुबुन फारसे बर'मानि बिखायावनो थाबावनाय सोलोंथाइ फसंथान इम्पायार एकाडेमिनिफ्रायबो 2024 मायथाइनि जेइइ मेइन्सआव सा 9 फरायसाफोरा उथ्रिसार खालामनो हानानै फरायसालि आरो ओनसोलनि गोग्गानायखौ लाबोनो हादों उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरा जादों फारियै दैदेन बर' रुपज्योति बर' पराजित ब्रह्म जायख्लं ब्रह्म सिमांसा बर' जोंसार खुंगुर बर' मिनिश्री बर' शशांक बर' आरो सुबर्ण सागर कलिता साथाम फ्रड खालामग्रा सुबुंफोरखौ हजाय पुलिसआ हमनो हादों हजाय पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव साथाम फ्रड खालामग्रा थामहिनबा थगायग्रा सुबुंफोरखौ हमनो हादों हमजानाय सुबुंफोरखौ चन्दन कुमार बर्मन प्रभाकर उपाध्याय आरो बिकास कुमार रय होननानै सिनायनाय जादों मख'नो गोनांदि साथामबो बिहार आरो उत्तर प्रदेशनिफ्राय फैनानै आसामनि फोरमान बिलाइ खालामनानै भारतनि आर्मियाव हाबनायनि थियारि खालामदोंमोन होननानै मिथिनाय जादों हमजानाय साथाम सुबुंफोरनिफ्राय नंखाय पिआरसि आधार कार्ड बायदिफोरखौ पुलिसआ बोखांनो हादों मख'नो गोनांबावदि बिकास कुमार रयआ सिगां समनिफ्रायनो आइएसएफआव साख्रि मावबोखादोंमोनब्लाबो उनाव बिनि नंखाय फोरमान बिलाइ लानानै साख्रि मावनायखौ मिथिनानै साख्रिनिफ्राय एरख'नाय जादोंमोन हमजानाय साथाम दायनिगिरिनि सायाव लंका पुलिस थानायाव 140/24 केस नम्बरनि केस रेजिस्टार खालामनानै बिसोरनि सायाव बिजिरनाय सोलिगासिनो दं होननानै मिथिनानै मोननाय जादों फैबाय थानाय थामथि खोलोबनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै इउपिपिएल दोलोनि बिसायख'थियारि फोसावदिं मेलजों लोगोसे मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो बे हाबाफारिया 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव थानाय क'क्राझारनि कसुगाव ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव कसुगाव ब्लक इउपिपिएलनि मावखुलिनि लांगोनायावनो जानानै थाङो बे हाबाफारियावनो आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन हारिनि सा 500निबो बारा सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जइन जानायखौ मिथिनानै मोननाय जायो बै हाबाफारियाव बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ बाहागो लानानै ओरैबायदि दिनै 500निबो बारा गुबुन गुबुन रावारि रायजो राजाफोरा जगदान होनायानो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी बिथाङा देरहानानै बे ओनसोलनि थान्दै महरै दिल्लीयाव थांनाया रोखा जाबाय बेजोंनो लोगोसे थांनाय 2014 आरो 2019आव जों जेरै जेनजोबदों जाहाथे बे बाराव बिदि जाया आरो समया दाबि खालामदों ओरैहाय जों ज' जाजोबनानै एनडिए हिसाबै मोनसे थांखियाव फैजोबदों बैखौ जों मानिनानै लानाया मोजां आरो दा एनडिए हिसाबै इउपिपिएल हिसाबै ट्रेक्टरनि सावगारियाव जों देरहानो हायो
हायो। बे खोथाफोरखौ जों बांद्राय गोथौआव बिजिरलायनांगौनि गोनांथि गैला, सायाव नायब्लानो जों नुनो हायो होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। लोगोसे बेखौ मोनसे सनानि सुजुग होननानै रावबो राजखान्थियारि एना एनि लायाजासे बे बाराव गासैबो ज' जानानै हारिनि थाखाय, जोंनि इयुननि थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनाया बे बारनि थाखाय जोबोर गोनांथार होननानै बिथाङा रायजो राजाखौ खावलायनायखौबो नुनो मोननाय जादों। बेजोंनो लोगोसे मैया बिपिएफनि सेन्ट्रेल आदिबासि सेलनि नेहाथारि शिबचरण मुर्मुआ बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिनि न'आव जइन जाहैयो। गुबुन फारसे बिपिएफ राजखान्थि दोलोआबो क'क्राझारनि सालाकाथि बिटिसि बियाबनि सिंनि सान्तिपुर गामियाव बिसायख'थियारि फोसावदिं मेल खुंदों। बे मेलाव बिक्रम दैमारिया मेथाइनि जोहै इउपिपिएलजों बुरखायजानाङा, अरुण'दयजों थगायजानाङा होननानै रायजो राजाखौ रंजाहोनानै खावलायनायखौबो नुनो मोननाय जादों। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरनायजों लोगोसे बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।